उदालगुरियाव फिन पोस्टार बिसिनाय जाथाय सोमजिदों। सोरबा राजखान्थि हान्जा एबा फरायसा आफादनि नङा, बे खेबाव फरायसालिनि पोस्टार बिसिदों। फरायसालिनि पोस्टार बिसिनायखौ लानानै ओनसोल नाङैनो खुद्रिखांनाय थासारि सोमजिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाब बाथौ गौतुम थानसालिनि साखाथियाव थानाय इं 1990 मायथाइयाव गायसनजानाय राजकुमब्रि इंराजि फरायसालिया 28, 29 आरो 30 डिसेम्बर खालि सानथामनि हाबाफारिजों रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो लादों। बे रुपाथि मायथाइ फालिथाय खुंनायनि मुङाव गुबुन गुबुन जायगायाव गोबां बेनार पोस्टारफोरखौ गायसनदोंमोन। रुपाथि मायथाइ फालिथायनि मुङाव जागायनाय माखासे बेनार पोस्टारफोरखौ थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा बिसिनानै गालांनायखौ नुनो मोननाय जादों। बे खबरखौ मोननानै आं जोबोद दुखु मोनदों। आङो हरिसिंगा बियाब बाथौ गौथुमनि सासे गाहाय नेहाथारि जानानै जोङो नैबे हरिसिंगा बियाब बाथौ गौथुमजोंनो मोनसे समावहाय गायसनजानाय 1997 निफ्राय लानानै दिनै 2022 मायथाइयाव जोंहा राजकुमब्रि इंलिश स्कुला जिहेतु 25 बोसोराव आगान होफैबाय। दिनै बेखौ लानानै जोङो गोबां नारा नाथानि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनो थांनायाव जों माखासे खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेखौहाय दिनै जोङो जोंनि जि हाबाफारि जानो गोनां बे जानो गोनां समा जों खाथि सफैनाय समावहाय जोङो जोंनि जि राजकुमब्रि खाथिनि जि लामा बे लामायावहाय जोङो मोनसे बरायनाय मोनसे गेट, बे गेटनि खामानिखौ जोङो मैयानि समावहाय जोङो जोंनि फरायसालिनि माखासे फोरोंगिरि आरो गथ'फोरखौ लानानै बे हाबाफारिखौ जों मावफुंदोंमोन। नाथाय दुखुनि खोथा जे बे हाबाफारिखौ मावखांनायनि उनावनो हरनि समावहाय माखासे सिनाय मोनै मानसिफ्रा बेखौ बिसिनानै गालांदों। बे बिसिनानै गालांनाया जोंखौहाय मोनसे गिहोनाय मोनसे थासारि सोमजिहोदों। जाय थासारिया जोंनि जि हाबाफारि जायनि सिगांनो बेबायदि हाबाफारिया जोंनि गेजेराव माबा मोनसे खन्दे सानजानाय खामानिखौहाय जोंनियावहाय सोमजिहोदों। दा बेखौ लानानै जोङो धोरोमारि गौथुम जानानै जों बेखौहाय जों निन्दा खालामदों। जाय मानसिफ्रा दिनै बेबायदि खामानिखौ मावदों दा बिथांमोना मोनसे जाथि आरो समाज मोनसे धोरोमनि बेरेखाजों लोगोसे सोलोंथायारि जेबो मोनसे गैयैखौ नुहुरदों। आरो जायफ्रा दिनै बे खामानिखौ मावदों बे खामानिखौ मावखांनायनि उनाव बिथांमोनखौहाय जोंनिफ्राय मोनसे गोख्रों रावजों सोंखारिनाय जादों। जायफ्रा दिनै बे खामानिखौ मावदों बे खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जों बेनि थाखाय जों हाजासिम जों प्रखाखननि हेफाजाब लानानै दा बेनि सायाव जों दायनिगिरिखौ नायबिजिरनो थाखाय जोङो दाबि दैखांदों। जोङो निस्सय जोङो धोरोमारि गौथुम हिसाबै आरो जोङो राजकुमब्रि जिहेतु जों SMCफोर दङ, बे SMCनि माखासे बिबानगिरिखौ लानानै दा बिथांमोननि सायावहाय जोङो राजखान्थियारि भाबै लोगोसे आरो जोङो जोंनि प्रखाखननि हेफाजाबै जों बिथांमोननि सायावहाय गोख्रों मोनसे माबाखौहाय लानाय जागोन आरो बेबायदि जाथाया जादों। दा थांनाय बैसागोनि समावबो जोङो जेब्ला जोङो बियाबनि सिङावहाय जोङो गासै 42टा गामिखौ लानानै जिबादि हाबाफारि खुंदोंमोन बे हाबाफारि खुंनाय समावबो मोनसे दुखुनि खौरां, जोंनि जि बरायनाय मोनसे गेट, बे गेटखौबो दिनै जेबायदि थासारि खालामदों बै समावबो गाज्रि दुथांफोरा बेबायदि माखासे खामानिखौ मावना गालांदों। दिनै बेखौ लानानै जोंहा मोनसे गिनाय फैदों। थारैनो जोंनि सायावहाय जाय मानसिफ्रा दिनै बेबायदि माखासे खामानिखौ मावदों दा बिथांमोना जोंनि सायावहाय माबाफोर मोनसे साननाय दङ नामा, दा बेखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ, बेखौ जोङो नुहुरदों। दाथ' नैबे बेलायावहाय जोङो थोंजोङै जोङो रावखौबो जोङो बुंनो हाया। नाथाय जायफोरा खालामदों जाहाथे बेफोर खामानिफ्रा जाहाथे गोजानाव थायो, जों बेखौहाय जोङो जोंनि गौथुमनिफ्राय बेखौ थोंजोङै सोंखारनाय जादों। दा बेनि गेजेरावहाय आं बेखौसो बुंनो लुबैदों, थारैनो माने जोंनि गेजेरावहाय जों नुबाय दा जोंहा हरिसिंगा हिसाबै बा उदालगुरि हिसाबै जोंनि हरिसिंगा बियाब बाथौ गौथुमावनो जोङो गिबिसिन नैबे इंराजि फरायसालि गायसननाय जादोंमोन। हयथ' बे बेलायावहाय हयथ' माखासे मानसिफ्रा जोंनि सायावहाय मोनसे गाज्रि नोजोर दङ। दा बेखौ लानानै जोंनि जौगानायखौ नुनानै हयथ' बिथांमोना मेगन सानोबो हागौ। दिनै बेखौ लानानै बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावदों होननानै जोंनिफ्राय साननाय जादों।